खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काजिरङायाव क्रिकेटनि भगबान सचिन तेन्डुलकार। तेजपुराव गिख्रंथाव अर खामनानै सासे सुबुङा खामथारजादों। बैसागनि गिबि 7 सानाव दोरोङारि गाननाय जोमनाय गाननो एबसुआ बर' सुबुंफोरखौ खावलायदों। मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव पार्क आरो मुसुखा बानायनो अन्थाइ खुन्थिया गायसनबाय। मिज'रामाव फिसायानो गावनि बिसिखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। रैखाथि हान्जाया मावबादिजों लोगोसेनो गोबां हाथियार बोखांदों मणिपुराव। मेघालयनि गाहाय नेहाथारिनि सह'खौ उजबेकिस्ताननि गंसे हटेलाव बोखांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। काजिरङा हादरारि पार्कआव क्रिकेटनि भगबान सचिन तेन्डुलकार। मेघालय दावबायनायखौ फोजोबनानै बिसि आरो फिसाजोजों लोगोसेनो काजिरङायाव दावबायफैदों मास्टार ब्लास्टार सचिन तेन्डुलकारा। सचिन तेन्डुलकार आरो बिनि नखरा दिनै फुङावनो काजिरङायाव जिब साफारि खालामो। काजिरङा नेशनेल पार्कनि बागुरि रेन्जआव दावबायारिफोरनि होंगो दोंगोनि गेजेराव जिबआव गाखोनानै काजिरङा हादरारि पार्कनि मिथिंगायारि समायनाखौ नायो बारग' क्रिकेटार मास्टार ब्लास्टार सचिन तेन्डुलकारा। रिपर्ट बायदिब्ला बेनि सिगां नगाव जिल्ला खुंथाया सचिन तेन्डुलकारखौ बरायो। जायगानि सानै लाइमोनाबो गोदोनायाव गामसा गानहोनानै बरायो सचिनखौ। बबेखानि सचिन तेन्डुलकारा काजिरङा दावबायनो फैनाय गुबुन दावबायारिफोर आरो काजिरङानि रैखाथिनि थाखाय थिसनजानाय हाग्रा बिफाननि मावफारियाफोरजोंबो सावरायज्लायो होननानै सुलुङाव फोरमायथिदों। तेजपुराव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनायाव सासे सुबुङा गोथाङैनो खामथारजायो। दिनै फुङाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। बबेखानि गिख्रंथाव अरजों खामथारजानाय सुबुंखौ एडभकेट बिखा शर्मा होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिखा शर्माया दिनै फुङाव उन्दुनायनिफ्राय सिखारनायनि सिगांनो बिनि न'आव गिख्रंथाव अर खामो, जेराव बिखा शर्मानि न'आ सेवहांगार जायो। बे जाथायाव एडभकेट बिखा शर्माया गोथाङैनो खामथारजायो। नाथाय बे गिख्रंथाव अर खामनायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो बिब'आ। रिपर्ट बायदिब्ला उननि समाव अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै ब्लाव ब्लाव जोंनाय अरखौ खोमोरहैनो हायो। नाथाय बे समाव बिखा शर्माया खामनानै सेवहांगार जाबायमोन। बबेखानि बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया माबोरै जानो मोनखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि बिखा शर्मानि न'आव माखासे सान सिगांनिफ्रायनो मोब्लिब फोनांजाबनाय गैयामोन। असमिया गोदान बोसोर रंजालि बैसागुआ गेजेराव साननैल'सै। बेनि गेजेरावनो बर' हारिनि गासैबो सुबुंफोरखौ बैसागु बोथोराव एबा बैसागनि गिबि 7 सानाव दोरोङारि गाननाय जोमनायखौ गाननो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुआ। मख'नो गोनांदि बैसागनि गिबि 7 सानाव गावबा गावनि गामि आरो ओनसोलजों लोगोसेनो अफिस, आदाলত, स्कुल, कलेज, सोलोंथायारि फसंथान आरो गुबुन गुबुन जायगायाव दावबायनाय हान्थिनाय समावबो दोरोङारि गाननाय जोमनायखौ गाननो थाखाय एबसुनिफ्राय बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों। बै 7 सानाव बर' आइजोफोरा दख'ना जोमग्राजों लोगोसे गोजा गाबनि ब्लाउस, बर' हौवाफोरखौ गोथां गाबनि गामसा, आर'नाइ गस्ला गाननायजों लोगोसेनो गोदोनायाव आर'नाइ लानो खावलायदों। गावनि हारिनि हारिमु आरो दोरोङारि नेमखान्थिफोरखौ रैखा खालामनायनि सार्थआव बेबायदि थांखि लानो बर' रायजो राजाफोरखौ एबसुआ खावलायदों आरो रायजोनि खना खनला, गामि नोगोर जेरावबो फोसावदों होननानै मिथिहोदों एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बबेखानि मिरु एबसुनि बिथोन बायदियै एबसुनि जिल्ला आफाद, दखरा आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बर' गामि गामि थांनानै फोसावनायजों लोगोसेनो सांग्रांथियारि मेलफोर खुंगासिनो दं होननानैबो दिनेश ब्रह्मआ बुंथियो। हारिनि हारिमु आरो दोरोङारि नेमखान्थिखौ लाखिनायनि थाखाय एबसुआ लानाय बिथांखि आरो नाजानायखौ गुबुन गुबुन आफादफोराबो मदद खालामदों होननानै दिनेश ब्रह्मआ बुंथिदों।
बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव मोनसे पार्क आरो फुल फ्लेजेड मुसुखा बानायनो अन्थाइ खुन्थिया गायसनबाय। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ दिनै क'क्राझार जिल्लानि भाटिपारायाव मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखांथियाव मोनसे पार्क आरो मुसुखा बानायनायनि अन्थाइ खुन्थियाखौ गायसननानै होयो। सोनाब क'क्राझार दख'रा एबसुआ दिहुननानै होनाय भाटिपारानि 4 बिघा हायाव बानायगोन सुजित नार्जारिनि मुङाव पार्क आरो बिथांनि मुसुखा। मख'नो गोनांदि बे जायगायावनो क'क्राझार जिल्ला एबसु आरो सोनाब क'क्राझार दख'रा एबसुआ जथायै भाटिपारानि लामा सेरावनो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखा बानायनानै दोनदों। बे गोलाव बोसोराव बेयावनो बिथांखौ गोसोखांबोदों आरो बिबार बावबोदों। दिनै अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे एबसुनि दैदेनगिरिफोर आरो भाटिपारा ओनसोलनि रायजोफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव प्रमद बर'आ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंथिनाय बायदिब्ला बे बिथांखिनि थाखाय 2,80 लाख रांनि प्रजेक्ट खालामनाय जादों। बबेखानि सुजित नार्जारिया मुंख्लं जानायनि उनाव एबसुआ बोसोरफ्रोमबो बिथांनि थैनाय सान 12 जुनखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों। पार्क आरो मुसुखा बानायनायनि खामानिखौ सिगाङावनो मावनांगौमोन। गोबाव जाबायब्लाबो दिनै खामानि जागायनो हाबाय। बेयो आबुं जानायनि उनाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिखौ मान होनायाव बांसिन जागोन। फैबाय थानाय 1 बोसोरनि गेजेरावनो पार्क आरो मुसुखा बानायनायखौ आबुं खालामनो रडमेप थियारि खालामदों आरो टाइमलाइन होदों होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। आसामनि सासे 40 बोसोरनि सुबुङा आसाम मिजोराम सिमा सेराव थानाय मोनसे आबादथिलिनि फार्माव गावनि असे बिसिखौनो खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बिसिखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय दायनिगिरिखौ कालिलुद्दिन बरग'या होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मिजोरामनि क'लासिब जिल्लानि सिङाव थानाय बहसांफाइ गामिनि साखाथिनि जुगबवाल माइ फोथारनि गंसे फार्माव गावनि बिसिखौ बुथारदोंमोन कालिलुद्दिन बरग'याया। जिउ गोमानाय बिसिखौ हासान बेगम बरग'या 35 बोसोर होननानै मिथिनो मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला हासाना थांनाय मार्चखालि गुबुन सासे मोजां मोननाय सेंग्राजों खारखोमालांदोंमोन। बेखौ मिथिनो मोननायनि उनाव फिसाया हासानखौ गावनि न'आव लाबोफिननाय जादोंमोन। बेनि माखासे साननि उनावनो बे खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाया जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव रैखाथि हान्जाया मणिपुरनि हाजो आरो हायेन ओनसोलफोराव गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों गोबां हाथियार जब्द खालामनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जब्द खालामनो हानाय हाथियारफोरखौ लाइलामघाट गामिनि टांजिं हाजोनिफ्राय लानानै चुराचान्दपुर जिल्लानि नालन गामि, इम्फल इस्ट जिल्लानि कैराव बांखेम गामि आरो साखाथिनि जायगा नगारियान हिल्स रेन्जनि हाजो जायगा आरो कांपक्ति जिल्लानि एन बलजं आरो 0 पइन्टखौ फोनांजाबग्रा ओनसोलफोराव सिग्रोमनाय जादोंमोन। बे अपारेसन खालामनायाव AK-47.303 राइफल्स आरो 12 ब'र गान, गुलि बारुद, इम्प्र'भाइज्ड मर्टार बम, वायरलेस सेट, रेडिअ' सेट बायदिखौ जब्द खालामनो हानायजों लोगोसेनो 2 केडारखौ खानो हादोंमोन। हमजानाय केडारखौ PREPAK नि केडार तमसम निंटेम मेटे 48 बोसोर आरो UPPK नि केडार अजित कुमार सिंह होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि हमजानाय बिसोर सुबुंनिफ्राय गंसे गारि आरो 2 मबाइल फन जब्द खालामनो हादों होननानै रिपर्टआव फोरमायदों। मेघालयनि गाहाय नेहाथारिनि सह'खौ उजबेकिस्ताननि गंसे हटेलाव बोखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेघालयनि गाहाय नेहाथारि सैयद मोहम्मद रजनीनि सह'खौ समबारखालि उजबेकिस्ताननि बुखारायाव थानाय गंसे हटेलनिफ्राय बोखांनो हादों। मख'नो गोनांदि इन्डियान रेलवे ट्राफिक सार्भिसनि अफिसार बिबानाव थानाय सैयद मोहम्मदआ थांनाय 4 एप्रिलनिफ्रायनो गेजेर एसियानि हादरफोराव दावबायहैदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला समबार फुंनि समाव हटेलनि खामानि मावग्राफोरा फन कल खालामबाबो मोनैयाव रुमाव फैनानै नायफैनायाव सैयदनि जिउ गैयै सह'खौ नुनो मोनो। रिपर्ट बायदिब्ला गिबि नायबिजिरनायनि गेजेरजों सैयदखौ हार्ट एटाक जानानै थैदों होननानै मिथिनो मोन्दों। मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड के सांमाजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफ्रा सैयदनि हरखाबै थैनानै थांनायाव गोथौयै दुखु फोरमायदों। बे समाव गोथै सह'खौ हादराव लाबोनो थाखाय आंगो बिसिया बुखारा फारसे रावना होबाय। बे थैनाय जाथायनि गुबै जाहोनखौ सोराङाव लाबोनो थाखाय दासान्दि आरोबाव फिन खेबसेबाव नायबिजिरनायखौ जागायबाय।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।